हेल' लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोफोर बेलासे समनि फैलायबाय आरो फिल्ड खाथियाव फैलायबाय दसे गथ'फोरनि गेलेनायफोरखौनो नायसै फिल्ड खाथियाव फैलायबाय लोगोफोर गरम बोथोरनि माने बैफोर दुब्लियाहै जोंनिया माइफ्रा माबायदि जादों नायनाय बै दुब्लियावहाय माइफ्रा माबायदि जादों नै बिराद बरिया जादों बिराद मोजां जादों ना जोंनि माइफ्राहै नै एकदम सोरगिदिं माने माइ दुब्लिया बिराद मोजां जादों आरो ना एकदम माने बांद्राय हासार होनो नाङा आरो जोंथिं हाफ्रा एसे गोथौ खाथार माने ओंखायनो बांद्राय हासार होआबाबो जायो आरो ना ओंखायनो माने आराम आरो एनि टाइम दै थाबाय थायो दै राननायनि खोथा गैया जोंनि दुब्लिया नै बिराद दै दाबो दै बबेबा दुब्लिथ' दै गैखाया लोगोफोर नङा होमबा नोंथांमोननिथिं बोरै जादों नोंथांमोनथिं बोरै जादों माइफोराहै मोजां जादोंना जायाखै एसे कमेन्ट खालामना खोथा हर लोगोफोर भिडिअनि गेजेरजों आरो नैबे भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला एसे लाइक खालाम आरो ना लोगोफोर चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबसक्राइब खालामनांगौ आरो नै जोंनि माइ दुब्लियावहा एनि टाइम दै थाबाय थायो आरो नैबे समाव आङो दङ गामिनिनो फिल्डआव दसे गसंनानै नै बहा थांनो ओंखारदों आं मंगलदैयाव मा खालामनो एसे खामानि दङ जिएल स्पर्टआव थांनाय जिएल स्पर्टआव वाह मा लाबोगोनलै बल गेलेनायनि जुथा लाबोनो दं जता बुट जता वाह खेलाया मोनफैथारबायना खेला जासिगोन ना सबनिया मंगलबाराव बबे फिल्डआव जागोन मोदैबारियाव मोदैबारियाव लोगोफोर जोंनि बिथिं मोदैबारि फिल्डआवहाय मानि मार्टियार्स बड'लेण्ड मार्टियार्स ना मोदैबारि फिल्डआव जागोन आरो ना मोदैबारि फिल्डआव जागोन मा तारिखआव जागोन 19 तारिखआव जागोन नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला 19 तारिखआव फैनानै नायफैनो हागोन आरो ना मोदैबारि फिल्डआवहा जागोन आरो ना लोगोफोर आरो नैबे समावहाय माने बैथिं सानैसो सिख्लाफ्रा मा खालामदो बिसोरलाय ओइ मा खालामदो वाह मोखै हादो आंबो जागोनलै मोखैखो थोगोन ना थोआ थोगोन वाह बिथिं सानैसोआ मोखै जादो आंबो जागोन ना वाह बे गरमाव मा मोखै हादोब्रा मा मोखै जुमब्रा मा मोखैलै मा मोखै जुमब्रा ना खुमब्रा खुमब्रा वाह खोनाय आंबो हाबनि गेजेर दंबा हर आंनोबो होगोन होगोन ना होआलाय आंनो होगोन गरमनि एसे बिसोरजोंनो मोखै जानोसै आरो ना गिदिर लाना फैदो नोंसोरो वाह बहुत देर मानसि माथोलै खैजोन हिसाब खालामनाय खैजोन सासे सानै साथाम साब्रै 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 ओइ बाब 100 जनसो जागोन ना माथो आच्छा जाजोबगोन आच्छा आंबो जागोन दे ना आरो माने बिसोरजों एसे मोखै जानोसै आरो ना लोगोफोर जाबाय रेडि जाबाय जानोसै जासिगोन बानायदोलै बिराद लुगैबाय खुदै गबाय ओइ धुनु मा खालामदो बिथि फै मा लाजिदोंब्रा बिथि फै लोगोफोर मोनसे खोथा बुंनि ना आङो मोनसे सल' बायदि आरो ना माने र' सल' बुंनो नागिरदों आं खोनासंगोन नोंसोरो आंथ' खालामनाङाब्रा मानसिफोरखौ मोखै जाग्राफोरखौ दिखांमायदों आङो माने आं मोनसे सल' बायदि खोथा बुंनो आरो ना लोगोफोर माने मा होनना बुङो जोंनि गामि खाथियावनो आरो ना सासे मानसि दङमोन आरो ना बेलदां माहाजन बिनि नामा बेलदां माहाजननि मोनसे सल' खोथानि आरो ना जोंनि गामि खाथियावनो दंमोन बिनि नामा जाबाय बेलदां माहाजन आरो ना बेलदां माहाजन मा खालामो मिथिबाय ना बेलदां माहाजनाहै माने ओरैबायदि आइडिया लागायोमोन आरो ना बेलदां माहाजनाहै माब्लाबा थारमाने गावनि बिसियाहै बुङो आरो ना बेलदां माहाजनखौ ओइ अमुका बेलदां
जोंहा बिहाव बिखुनजोआ लिंदो थुदो थांसै नोंसानि बिहाव बिखुनजोआ लिंदो थुदो थांसै आलासि जानो लिंहरदो बेलदां माहाजनखौ जेब्ला गावनि बिसिया बुङो थुदो थांसै होननानै थांगोन आलासिनो थाया थांगोन बेलासे 3टासो बाजायाव थांगोन आरो ना जागोन दे बिदिबा 3टासो बाजायाव थांगोन होननानै बुंना दोनो आरो हिनजावखौ 3टासो बाजायाव थांगोनलै आलासि जानो दा थाङा दा सान्दुं गोसा बेनिफ्राय बेलदां माहाजना ओरैबायदि सालाखि मानसि आरोना गावनि बिसिखौ थारमाने माने 3टासो बाजायाव आलासि जानो थांगोनथ' अब्ला माने बेलदां माहाजनाहै 12टासो बाजायाव मा खालामो बिराद मोखै हायो आरोना बेफोरबायदि बिराद मोखै हायो आरोना बेलदां माहाजना माने गावनि बिसिखौ बेफोरबायदि मोखैखौ जाहोना माने हाथाइखौ एसे मा खालामना लानोसै गोखै खालामना लानोसै माने गोखै माने हाथाइखौ खै होना लानोसै आरोना आरो बे हाथाया खैयोबासो गाव बेदरखौ बारा मोनजागोन नालाय बिसिनिखौबो गावनि हिनजावनिखौबो मोनजागोन नालाय बे सालाखि आरोना बेलदां माहाजना लास्टआव ओरैबायदि बेलदां जाना फैयो आरो बे बेलदां माहाजोन आरो मोनसे खोथा दं आरोना बेलदां माहाजना जेब्ला माने हिनजावा बुङो आरोना ओइ बेलदां उमुका लाहा लिंहरदो नोंसा बिहाव बिखुनजोआ लिंहरदो थुदो थांसै आंनाव सेन्देल गैयामोन हिनजावा बुङो आरोना सेन्देल गैयामोन आंनावहा सेन्देल जरासे लायनाय बाजारनिफ्राय र' बिदिबा लायनोसै थांसै होननानै ओमफ्राय थांबाय बाजाराव सेन्देल लायनो थांनाय लोगो लोगो मा जाबाय सेन्देलखौ बायालासिनो बे पेटिकुटसो बायना लाबोबाय आरोना माने सेन्देल एबा पेटिकुटनि फारागा मा मिथिबायना लोगोफोर माने सेन्देला बिदोंमोन 200 दाम ओमफ्राय पेटिकुटा बिदोंमोन 100ल' बिनि थाखायनो बे 100 दामनिखौ लाना फैबाय आरोना बेलदां माहाजोन बिराद सालाक दं दहायबो बेदरखौ बिदिनो जादोंमोन नङा होमबा हिनजावा जेब्ला एकदम हाथाइ खैजोब्बाय मोखै जानानै अब्ला बिनि बाहागोखौबो मोनजाजोबगोन नालाय बिनि थाखायनो बेलदां माहाजना बिदि सालाकि मानसि आरो बिनिफ्राय आरो मोनसे खोथा बेलदां माहाजननि माने हिनजावा बुङो आरो बेलदां अमुका माने आलु मैगंबो गैया जेबो मैगं गैया थांनाय बाजाराव एसे लाना फैथां होननानै बेलदां माहाजना र' थांगोन र' दायो सान्दुं गोसा दा थाङा आं 3टासो बाजायावसो थांगोन बिदि होनना बुङो आरोना माने 3टासो बाजायाव थांनायनि फारागानो बेनो जे 12टा बाजायाव थांनाय आरो 3टा बाजायाव थांनायनि फारागानो बेनो जे माने 3टा बाजायाव थाङोबासो एसे दाम खमनि मैगंखौ मोनो नालाय 12टा बाजायाव थांबाथ' बिराद दाम लायोना बाजारावहाय बिनि थाखायनो बेलदां माहाजना गावनि बिसिनो एसे खम दामनिखौ लाना फैना होबाय आरो अराय सम बे थारमाने खम दामाव खारग'नाय बांद्राय मोनजानाय बुरजा मोनजानाय बिदिखौसो नागिरो आरोना लोगोफोर बेबायदि आरो मालायनि जानाय आरोना बेलदां माहाजना बिदिमोन आरोना जोंनि गामि खाथियावनो दङमोन बे बेलदां माहाजनाहै दायोबा मा खालामदों मा थादों जों जेबो मिथिला आरो बेनोमोन आरो बेलदां माहाजननि सल'ना बर्थमान नोंसोरनि मोखैया माबायदि मा मोखै बुङो बेखौ बेनाय जुमब्रा खुमब्रा नारें जुमब्रा वाव नायदो जोंनि गामि सिख्लाफ्रा नै सासेया नै सिख्लाया बे सासे नै ताग्रा ओरै बे सासे नै ताग्रा सिख्ला दङलै जोंनि गामियाव नै बे सासे सरि बे सासे जाहारानिसो मोखैसो जाफैबाय थादों ना बेवहा नों टाइम पास आंथ' नागिरबायनानै मोनाखै न'आव थानानै बहा थांखो बहा माखो नागिरबायसो थादोंमोन टाइम पाससो खालामफैदों दे नैबे सासे आबै लोगोफोर कन्टेक्ट नाम्बार नांगौबा होनो हागोनलै आंनाव कमेन्ट खालामना खोथाहरदो सिख्लाफोरनि कन्टेक्ट नाम्बार नांगौबा नै बेसेबां मोजां सिख्ला दङ जोंनि गामियाव आबै फिसा आबै गिदिर आबै फिसा बेसेबां मानसि दं थोगोन ना होमबा गोथाव जामारगोन ना गरमाव लाजिबा खाजि गोमायोलै ना लाजिबा खाजि गोमायो ना दा बेयाव जाय फैदो रावबो लाजियाखै आरो ना ओंखायनो खाजि गोमाया नोंसोर जाय फैदो खाजि गोमाया दिनै खिन्थु लाजिग्राफोरनि खाजि गोमागोन बैथो सानैसो दङ नायनाय लाजिदो बिसोरो खाजि गोमागोन सुनु खाजि गोमागोन नोंसोरनि लाजिग्राफोरनि बे सासेयाबो लाजिदो खाजि गोमागोन बेनो साइडनिफ्राय फैदो नानो खाजि गोमागोन नोंसोरनि
आंबो खाजा गोमागोन आंबो लाजियो हा बबेथिं अ लुमुगुराय गोलाव गोलाव लुमुगुराय साजन बिराद गरम ना बेखौबो थायनै माथो थायनै मा मोखै बेलाय लेबु मोखै ना ओइ रोजाबनो हागोन नोंसोरो इसेबां गरमाव मोखै जानाय बायदि मोनगोनलै संख्रि होदो wow goromलै gorong मोखै खाजि जानिसै ना मोखै खाजि जानिसै जारानिया मा दुगैनाय बायदि जाबायलै गरम ना गोलोमस्राव जोब्बाय माथो लेजेम जादो सालालै गरमलै आरो आबैयालाय माथो एसे मिनिना दिन्थिनाय सेंग्राफोरनि सेराव मानो लाजिदोंलै खाजि गोमागोन नै मोखैया नै जोंनिया वा संख्रि बानलु आरो गासैखौबो होबानो चाटनिया गोथाव जागोन आरो ना मोखै नों मानो गोखै मोखै नों मानो गोखै Ang biyo day hor. Wow. Beसेबां बुरजा मानसिजों मोखै जायोना बिदियासो गोथाव जायोलै ना बिदियासो गोथाव जायो बे बिलायाव जागोन लानानै जागोन ए हाथायानो गैया माथो नायनो हालेवना दोनदो आरोना फिल्डआ बेबायदि जोंनिया वाव गोदान फिल्ड लोगोफोर जोंना बे गोदान फिल्ड दाखालि बावैसो बानायदों आरोना लोगोफोर नै मैगं फोनो एवनाय बायदि जादों आरोना बिराद सुपार जागोन ना जोंनि फिल्डआ हाग्रा रज'बा मस्ति रायजोनि फिल्ड बेयो बानलु जाबा फरायनो हायो हारसा बुंनो हायो मिथिबा ओंखायनो नोंसोरबो आरो इंलिस बुंनो हायो बानलु जाबा आरो बर'बो बुंनो हायो हिन्दीबो बुंनो हायो सब हायो गार' आरो सब मुस्लिमबो हागोन बेंगलिबो हागोन
मिथिबाय गोरियाबो हागोन गोरियाबो हागोन बेखौनोथ' बुंदां गोरियाबो हागोन गोरियानोथ' मुस्लि पिंगुलि सब हागोन हागोन होमबासो ओंखायनो बानलु जा सालायखो सालायखो मा होन आलु जानाय आलुसो जाबाय होनबा आलु सालाय दे सबानो होलायदो आलु गोसा आलु गोसा नाङा हामा जोंनि साबसक्राइबार भिउवारफ्रा नुनानै लुबैगोनसोलै जोंनि मोखैखो ना रानि आरो लुबैदोंबा लोगोफोर गामि खाथिनिफ्राय सोरानिफ्राय लाबोनानै हानानै जादो आरो ना नैबे गरमाव ना वाव मोजां जागोन आरो ना बेमार आजार गैया जागोन आरो ना मोखैयाबो इम्परटेन्टब्रा देहानि थाखाय मोखै बुस्थुआबो इम्परटेन्ट देहायाव मोखै गोखै गैयाब्लाबो देहाफ्रा थाजिम थाया थारमाने जेरै नारजिया जोबोद गोखा क्रिमिनि थाखाय मोजां मोखैयाबो देहानि थाखाय माबा मोनसे बेराम आजारफोरनि थाखाय मोजां आरो ना बिबौदो मोजां ना रानि रानिया बुंदों मोखैनि सोमोन्दै मोखैनि गुन देनाय बुंनाय माबा मोनसे बुंना मोखैनि गुनखौबो बुंब्रा मोखैनि गुन रोङा जानोल'सो रोङो जानोखौ सोबा नोङो ना आबै नायनो नायनो नै नै लाजिदो खाजि बानायदो लाजिनानै खाजि बानायदो बिसोरो दुब्लियावसो लांना जानांगौ दुब्लियाव माइ हानायाव ए आघोननि दुब्लियाव हाखराबो नायना लोगोफोर जोंना हाखरा एकदम जानानै आखाइ आथिं सुनानै बास न'आव थांदो आरो ना स्रोदनो बिराद बेस्ट आरो जोंनिया आरो एसे बेलासि समनि एसे टाइम पास खालामबाय आरो ना लोगोफोर नै जाहांबाय रेडि जाहांबाय रानि जाबाय ए नै जाहा रानिया मोखै दिनै बिराद मोखै लुबैना दं नामा नोङो जामारगोन वाव जागोन ए मोखै होनना बुङोबा खायफा हिन्जावसाफ्रा बिराद गोथाव मोनो आरो ना मोखै जिनिसखौ एकदम माने जोम आरो ना जाहा रानियाबो बिदिनो मोखै होननानै बुंबा जेसेबां गोखैयानो जा